दाना नों आंखौ मानो लेंहरदो बेखौल' बुंदो खायनाया लेंहरनाया मा खोन्थाया माबा फैल' मा बार लेंहरबाय थायो नोंलाय माथो नोंलाय लागाव हाखाखै दासो फैदों बेसे बुरजा दंबाय ओमफ्राय मा दं दा मा दङ दायो आंखौ जे लेंहरनायनि दा आंनो मा जाहोगोन नोंसोरो बेखौल' बुंदो बेयो आंखौ थगायनानै लेंहरबाय माने बेना आर्निंबो जाखाबाय गासै माने $3 जाना दं नै नुदों ना ओमफ्राय मा जाहैबाय बियो माने गासिबो पे आउट जाखाजोब्बाय दा मा जाहैबाय माने बियो बेलेग नायनानै माने आंखौ थगायनासो लेंहरबाय आरोखि हेलौ ओइ आंनि नोलोबारि हा खामानिया मा खामानि मा खोन्थायाबो खामानिखौल' खोन्थालाय नोङो मा खामानि सिराप लोंसो लेंहरबाय आंखौ होमबा लोंमारगोन ना दिनैथ' समबारबो जाहैबायना आङो सिरेपबो लोङा जेनेबा समबार नालाय मिरामिस जायो आङो थोद फाग्ला आंनाव फैसा गैयालै गुसुफ्राव गुसुफ्राव मनिस्टार लोंबाय बायो नामाब्रा ओमफ्राय खायनाया माबादेलाय एसेल' खोन्थालाय मा जाहैबायना बियो आंखौ मानो थाखाय लेंहरदों आंबो मोजां मिथिया थेवब्लाबो थांनानै आङो दिन्थिनोसै नङा होमबा बेबायदि मोनाखाबायानोसै नैबे जाहैबाय आं दायो नोलोबारिनिफ्रायनो आं भिडिअखौ जागायलांसै नङा होमबा बियो मानो थाखाय लेंहरदों गावथ' होनना बुंदों माने सेरेप खाबसे लोंनो होननानै खिन्थु आंथ' सेरेपखौथ' लोङा खिन्थु निस्सय माबा मोनसे खामानि थानांगौ बायदि मोनदां ओंखायनो माने आंखौहाय एकदम जबरदस्ति फन खालामबाय दं दा दहायनिफ्रायनो फन खालामबाय दङ आजि माने खेबथाम खेबब्रै जाबाय फन खालामनाया माने आं खामानिनिफ्राय फैनानै एसे मोनालायबाय थेवब्लाबो लेंहरबाय थाथारनायलाय जुदि खेबसेल' लेंहरबाथ' आं थाङामोन दा माने लेंहरनायाथ' बार लेंहरथारबाय आरो बे सोर आरो सोरनि न'आव आरो बियो आंखौ मानो लेंहरदों नङा होमबा आं बेखौनो नोंथांमोना दिनैहाय दिन्थिलांसैलाय नोंथांमोना थांफाबाय थाबानो जाबाय दे बे नोलोबारि सेन्टारनिफ्राय बारा गोजान नङा खाथि बेनिफ्राय थाबायनानै थांबाबो 100 मिटार जागोन आरो ओंखायनो जायखिया आं थांग्रोसै ओंखायनो नोंथांमोना बे गोदाननि बे आंनि भिडिअखौहाय जोबजासे नायलांदो आरो बियो मा जामारगोन मा इन्ट्रेस्ट जागोन आरो माबायदि भिडिअ जागोन बियो खिन्थु आंखौहाय मानि थाखाय इमान इम्परटेन्ट जादों दहाय साननिफ्राय फुंनिफ्रायनो फन खालामबाय थादों खिन्थु नङा होमबा खिन्थु बियो मामार आंखौ माने थगायनानै मानो लेंहरदों बियो ओरैनो जौ खाबसे लोंनो होननानै नङा होमबा आं बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांसै दे नोंथांमोना थांफाबाय था दिनैनि नैबे गोदान भिडिअखौहाय आङो नैबे नोलोबारिनिफ्रायनो गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनाबिलिनि बा फुंनि मोनाबिलिनि आरो भिडिअ बियो आङो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय नोंथांमोना नैबे दिनैनि गोदान भिडिअ थांफादेलाय माने जानो होनायखौ जाबाय दे आं थांसां बहुत ठंडा हो ना सब कोई खाता है तो हम नहीं खा सकते क्या राजू हाँ सबको देखता है कुछ बच्चा लोग सिगरेट उगरेट फूक के चलता है हम भी सोचा चलो आज पी देते अच्छा बढ़िया मैं पी सकता है बढ़िया बिंदास आं जाबाय आं नांला जायखिया ओमफ्राय मानो हरदों ना जायखिया बेयाव थांनोसै पाजी का आने को टाइम ही नहीं दायो नै मोनालायबाय थेवब्लाबो आं न'आव मोनफैबाय आरो बिसोर न'आव खिन्थु मानो थाखाय लेंहरदों बियो आंखौहाय एसे दिन्थिसै आं रायलायनोसै अब्लासो मिथिसिगोन आङो माने मोनाबाय नालाय खोमसि जाबाय लाइटबो जोंबाय आंनिखौ नै थाथ'सो सिनखोब्रा मानसियालाय दिन्थिथासैलां मा सिनलाबायखो बेलाय फै मा होलाबायखो नोंलाय फाग्ला अर सुनो आदसा मोनायावनो सुथार माथो नोंलाय मोनायावनो अर सुथारसै आदसा दाना नों आंखौ मानो लेंहरदो बेखौल' बुंदो खायनाया लेंहरनाया मा खोन्थाया माबा फैल' मा बार लेंहरबाय थायो नोंलाय माथो नोंलाय लागाव ओरै सासेया नै सियार लाबोबाय आंनोसो सियार होबाय नामालाय जाबायलै अ साइसै माने आदसा दानि जुगाव बिदि बन सिनबावोना नोङो हागौ मानसिया जाबायना
खाहानिखौबो माला खोन्थागोन बे आंनो मारै लेंहरदों बेखौसो नांगौ आंनो एकाउन्ट सेटआप खालामनांगौलै एकाउन्ट सेटआप बानायनांगौ मा एकाउन्ट सेटआप बानायनो जानो माबा पेआउटनो आच्छा काहिनिया बिदिसो नांगौ ओंखायनो थगायना लेंहरदों माने मेन खाहिनिया जाहैबाय माने बिनिया माने फेसबुकआ माने एकाउन्ट सेटआप बानायनानै फैबाय जाहैबाय बेखौनो माने आंखौ थगायनानै लेंहरबाय थाबाय माने इमारजेन्सि माबा मोनसे खालामनांगौ होननानै काहिनिया बिदिसो माने नोङो मानसि बिदि थगायना दै मानसिया दाना खिन्थिदो बेसेबां फल'वार जाखो आरो माबायदि नोंना खिन्थिदो माया मा जाखो खम ना मोनसे बयनिसिमबो खावलायनाय दा नैबे जोंहा हालफुथिया माने एकाउन्ट सेटआपनि थाखाय आंखौ थगायनानै लेंहरबाय थिगानो मोजां खोथा माने रोङाब्ला आरो दा मावखाबो दै आं मानि थाखाय रोङाबा मावखाना होनना बुंदों जेला माने नोङो खेबसे सेटआप बानायगोन ना बे माने नै माथो कारेन्ट थांबाय मा जायो जेब्ला नोङो सेटआप बानायगोन सेटआप बानायखांनायनि उनावहाय जेब्ला नोंनावहाय माने जाखांनायनि उनाव जुदि जायाबाथाय नों बेखौ माने चेन्ज खालामनो थाखाय बा बिराद जारला माने ओंखायनो जुदि नों रोङाबा माने नों बानायनाबो लाखानाङा आरो बानायखानाङा आरो जुदि सोरबाफोरा जुदि खाथियाव दंबा नोंथांमोना बे रोंनाय मानसिनाव सोंनानै लानानै मोजां बानायनाया बिराद गाहाम दै मानि थाखाय होनना बुंबा माने बियो एसे डेन्जारेस आरो ना रोंनायफोरनि थाखायथ' जेबो नङा खिन्थु रोङिफोरनि थाखायबा माने एसे सोरबा खाथिफ्राव दंबा आजिखालिथ' फ्राय मानसियानो माने फेसबुक बा इउटुब सालायो नङा होमबा बिथांमोनाव सोंना लानाया मोजां आरोखि नङाबा उनावहाय नोंथांमोना भुगिनांगोनबो आरोखि दा ओरैजाय जानाया माने हालफुथिया गावनाबो माने सेटआप फैदोंनो माने पे आउट खालामनायनि दा बेखौहाय माने आंखौहाय बेखौ खालामनांगौ होननानै आंखौ थगायनानै लेंहरबाय माने दहायनिफ्राय फन खालामबाय थाबाय खिन्थु आं फैयामोन बिदि होनना मिथिब्ला माने दाथ' आंबो जानला खालामा बेनोहाय आंबो एसे रेजासो खालामना हो आंबो होआङैनो जायखिया नायग्रोसै बेनाव माबायदि फैदों नङा होमबा बिनि उनाव आं दाहाय एसे नै बिनि पेजखौ नायखांनायनि उनावहाय माबायदि प्रब्लेम जादों आरो माबायदि प्रब्लेम जायाखै माबायदि फैदों फैयाखै बानायनानै होग्रोनोसै बिनि उनाव आरोबाव नोंथांमोन आं भिडिअखौ दिन्थिबावसै दे दा जेनेबा मा हाखांबाय हाखाखै दासो फैदों बेसे बुरजा दंबाय ओमफ्राय मा दं दा मा दङ दायो आंखौ जे लेंहरनाय दा आंनो मा जाहोगोन नोंसोरो बेखौल' बुंदो नै बे जाहैबाय दाना मानसिया माने मा जाहैबाय गावनोखौल' केमेरा साफायबाय थानानै दाय जादों माने दाना नों आंनो दिन्थिग्रोदो माबायदि जादों मेन प्रब्लेमा बेबायदि आरो दिन्थिलांसै दाना जोङो लाइट खाथियाव जिरायबाय देलाय दिन्थि खुलिगोर माया मा जादों मायावमोनलाय गोजा जाना दं गासिबो दे गासिबो गोजा जाथों जेबो नङा नों माने टाइम बाय टाइम भिडिअ होनायफ्रा माबा जादों भिडिअ होबाय थानांगौ नालाय बेनिखायनो आं बुंबाय आरो दाबो बुंसै बिथाङा माने आंखौ जबरजस्ति थगायनानै लेंहरबाय नङाबाथ' आं फैयामोन थेवब्लाबो नायना होनसै माथो खालामनो नङाबा उनाव बुंबाय थागोन ना बे आंखौहाय मानो खालामाखै आरो मानो अनाखै होननानै नैहाय ना निट जाना दं बिदि साइन आपसो बेखौ नाङाब्रा बेखौ नाङाना बेयो आंखौ थगायनानै लेंहरबाय माने बेना आर्निंबो जाखाबाय गासै माने $3 जाना दं नै नुदों ना ओमफ्राय मा जाहैबाय बियो माने गासिबो पे आउट जाखाजोब्बाय दा मा जाहैबाय माने बियो बेलेग नायनानै माने आंखौ थगायनासो लेंहरबाय आरोखि मेन खोथाया बिदि जाहैबाय जेबो नङा थेवब्लाबो आं एसे नायग्रोसै र' बेना माबा मोनसे प्रब्लेम जाना दं नामा खिन्थु बेना अलरेडि मनिटाइज फैखाजोब्बाय बेनिफ्राय आं नैखौ सापर्टआव नायनि बेनाव माबाफोर प्रब्लेम दं नामा प्रब्लेमाथ' जेबो गैया बायदि मोनदां जेबो जुदि रिल्स होआबाथ' जेबो प्रब्लेम थानैयाव मोनसे दङ दिस पोस्ट गाइस कमिउनिटि एन्ड सेक्सुयेल एक्टिभिटि बे एकुइसावनो होदोंमोन नानो बेखौहाय बे मोनसे दं आरो जेबोथ' गैया जेबो गैया बियो ओरैनो आंखौ थगायनानै लेंहरबाय आरोखि ओमफ्राय मोजां जादों भिडिअखौ आं नैबेखौनो दा बुंसै आरोना बयनिबो सिगाङावहाय दहायबो आं होनदोंमोन दाबो आं होनबावनोसै जायफ्रा जुदि नैबे पे आउट खालामनायाव जुदि गोनो गोथो जादोंब्ला कनफिउसब्ला पे आउटखौ जुदि रोङाब्ला माने ओरैनो हारसिं बानायनानै लानाङा जुदि खाथियाव सोरबाफोर दंब्ला सोंनानै बानायनानै ला आरोखि नङाबा उनावहाय जुदि माबा मोनसे जुदि भुल जानांगौबाथाय नोंसोरो बेखौहाय माने
मोजां लाइनाव लाबोफिनो बिराद खस्थ' जायो आरो बिराद प्रब्लेमबो जायो आरो सोरबा गोरों गोरों मानसिफोरा नायना होनो नागिरा अबावबा जुदि नायनानै होनो नागिरबा नायनायनि माबा मोनसे बिनिबाय माबा मोनसे लायो फिस लायो आरो सोरबाफ्रा माने समखौनो मोनखाया आरोखि बेफोरबायदिखौ जेनेबा सोरनिखौबा नायना होनो थाखाय बेफोरबायदि सोरबा बायदिया बुंबाबो माने समखौनो मोना समखौनो होआ जायो ओंखायनो आं बयखौबो खावलायबाय नैबे जुदि आंनि नैबे भिडिअनि गेजेरजोंहाय सोरनावबा जुदि पे आउटनि जुदि प्रब्लेम जानानै दंब्ला बा जुदि फैनानै दंब्ला नोंथांमोनहा बेखौहाय सोरनावबा सोंनानै ला आरो बानायनानै ला आरोखि एसे गोरोंफोरनाव सोंसुनानै लानानै ओमफ्राय दाना नोङो आंनो बुंदो दाना मा जाहोगोन दाना हरनायनि जानो माने मा जाबावनो गोसो बायदि आरो गोसो बायदि बा अफारसो होबाय माथो मा बिनांगौ होनबा आं दायो आं दहाय फार्स्टआव होनदोंमोन ना नोंथांमोननो बे भिडिअखौ आङो बेयो माने दहाय फन खालामनायखौ जे आं रेकर्ड लादोंमोन ना मानि थाखाय लेंहरदों होननाया बे जाहैबाय माने गावनि फेसखौ नायनो थाखायसो आंखौ थगायनानै लेंहरबाय माने फेसआ माबा मोनसे पे आउट खालामनांगौनो माबा मोनसे गन्डगल जाबाय नोङो जुदि फैला एकदम खाथियाव दंबा एकदम दहायनिफ्रायनो हरबाय थानायखाय आं फैदोंमोन आरोखि नाथाय बिनि फेसआ जेबो जायाखै आरो बियो माने बेना फेसआ जेबो माबा गैया आरो माबा मोनसे एसे फिसाल' जादोंमोन आरोना बेखौथ' आं खिन्थिला ओंखायनो नोंथांमोनहा जुदि माबायदि मोनखो भिडिअखौहाय आं बुंदोंमोन दहाय सोरनाव फैनो होननानै बेनो जाहैबाय नै आंनि बिसालथैबो जायो ओमफ्राय आरो जायगानिबोखा नालाय आरो बिसोरनि न'आ जाहैबाय नैबे एकदम प्रपार नोलोबारि जे हाथाइनि सेरावनोखा ओंखायनो आङो नोंथांमोनहा नैबे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो बा सोरबाया गाज्रि मोनो ना मोजां मोनो आंथ' जेबो बुंनो रोंला नोंथांमोनासो नायनानै माबायदि मोनदों मोनाखै नोंथांमोनासो मिथिगोन नङा होमबा मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो जाहाथे आरोबाव आंबो नोंथांमोननि अननायावनो बा नोंथांमोननि सापर्टआवनो जाहाथे भिडिअ बानायनानै लांबाय थानो हायो आरो आंबो माने एसे गोजौआव आपग्रेड जालांनो हायो आरोना ओंखायनो मा होनगोन दा नोङो आंथ' बुंगोन गावजों गाव नारखोलायनांगौ अनलायनाय थानांगौ आरो अनलायनाय थानांगौ ओमफ्राय नों मानसिखौ माबायदि नारखोयो मानसिफोरखौ आंबो गासिनोबो लाइक कमेन्ट एकदम हरखाजोबो आं खोथा गैया ओंखायनो माने आंनिखौबो खालाम बा जोंनिखौबो खालाम आरोना ঠিক আছে বাই বাই